खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दं इ-रिक्सा सालायग्राखौ बुनाय जाथाय जाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि गसाइगाव सोहोरनि महाराजपुर तिनिआलियाव बेलासिनि 5 रिंगायाव थांनाय सानखालि पौरसभा ओनसोलाव हाबनायाव सान्दा बियो जेराव इ-रिक्सा सालायग्राया उनाव होगोन होननायावनो बुनायनि अजद सान्दा खांग्राफोरजों बुजानाय इ-रिक्सा सालायग्रानि मुङा शुक्ल हेम्ब्रम। बे जाथायखौ लानानै इ-रिक्सा सालायगिरिफ्रा खुद्रिखांनाय फोरमायो आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि दाबि खालामो। थिखानाय सम गैयैसिम इ-रिक्साखौ बन्द खालामनायनिबो हुमखि होयो गसाइगाव महकुमा इ-रिक्सा सालायग्रा आफादनि आफादगिरि बिष्णु राया। रायजोआव दासान्दि गोबांथार इसिङारि हाबा मावग्रा खायसे लाइमोनफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोबाय थादों। बेबादिनो थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय बिटिसिजों लोगोसे गुवाहाटीनि गुबुन इउनिसेक्स सेलुनफोराव माखासे इसिङारि गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हमबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव लिकाबाली रिजर्टआव देहा फालांगिनि रेकेटखौ हमनो हादों। गासै 7 आइजोफोरखौ रैखा खालामदों पुलिसा। लवार सियां पुलिसा 24 जुन खालि मोनसे हरखाब सिग्रोमनायनि गेजेरजों लिकाबालीनि बक्सुम रिजर्टआव देहा फालांगि रेकेटखौ हमनो हायो। आसाम आरो नागालेण्डनि 7 आइजोफोरखौ बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। सिग्रोमनायनि फिथाइनि सायाव बिथा खालामनानै 1956 मायथाइनि इमरल ट्रेफिक थामहिनबा होबथानाय आयेन 1956 नि दफा 3/1, 2 आरो 4/1, 2 नि सिङाव एफआइआर नाम्बार 25/2026 नि गेजेरजों लिकाबाली पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना पुलिस पार्टीनिफ्राय मिथिहोदों। चिरां जिल्लायाव नंखाय डक्टर हमनो हादों। चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थानानि मोनसे हानजाया चिरां जिल्लानि तालिगाव बाजारनिफ्राय सासे नंखाय डक्टरखौ हमनो हायो। आसाम पुलिसनि मोनसे हानजानि अपारेशन जागायनायनि गेजेरजों नंगुबै फोरमान बिलाइ गैयाजासे मुलि फानखुमाबाय थानायनि दायाव हमनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला नागा दालिगाव मेडिकेल्स मुंनि फार्मासि सालायगासिनो दंमोन आरो 40 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बेरामिफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बिथाङा दिल्लीनिफ्राय मेडिकेल डिग्री लानाय दाबि खालामनानै नंखाय सार्टिफिकेट दिन्थिदोंमोन। बिथांखौ हमनायनि उनाव पुलिसआ बिथांखौ बृहस्पतिबारखालि चिरां जिल्ला आरो सिजन कर्टआव हाजिर खालामो। बेनि उनाव बिजिरसालियाव बिथांखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो आरो बे केसनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं मोसागिरि फोरोंगिरि दिबाकर औवारीनि बिसिया। दिबाकर औवारीया कार्बि आंलं जिल्ला लांहिननि सासे मोसाग्रा फोरोंगिरि। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांनि बिसिखौ गोब्राब लोमजानायनि थाखाय गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादों। मुं थिसननायनि उननिफ्रायनो बियो गोबां साननिफ्रायनो आइसिइउआव दं। बिसिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय रांनि आंखाल जानायलाय दिबाकर औवारीया राङारि मदद बिदों। बेनिखायनो एकाउन्ट नम्बरनि गेजेरजों राङारि अनसुंथाइखौ हरनो थाखाय खावलायहरदों बिथां दिबाकर औवारीया। लोगोसे खौरां लानो थाखाय 8638983652 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। क'क्राझार एपिसिसिसिइ प्रिलिम्स आरो स्पेशेल टेट 2026 नि थियारिफोरखौ नायफामदों। फैगौ एपिएससि कम्बाइन्ड थामहिनबा प्रिलिमिनारि आनजाद 2026 आरो क'क्राझाराव स्पेशेल टेट आनजादनि थाखाय थियारि जानायखौ मिथिनो थाखाय मैया मोनसे रिभिउ मिटिं खुंदों। क'क्राझार जिल्लानि कमिशनार पंकज चक्रवर्तीनि दैदेननायाव जानाय बे जथुम्मायाव जिल्लानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर लोगोसे एसपि, उफ्रा जिल्ला कमिशनार, उफ्रा पुलिस सामलायगिरि, सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोर आरो आनजाद मिरु महरै सायख'जानाय फसंथानफोरनि गाहाय फोरोंगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। मेलनि गेजेरजों उफ्रा जिल्ला कमिशनार, सोलोंथाइ आरो नडेल अफिसारआ स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर्स थामहिनबा एसअपिस, आनजाद मिरु आरो लजिस्टिक, खुंथाय आरो रैखाथिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि होयो। जिल्ला कमिशनारआ गासै बिफानफोरनि थियारिफोरखौ नायफामदोंमोन आरो आनजादनि नेमखान्थिफोरखौ गोख्रोङै मानिनानै सोलिनो थाखाय गोनांथि होयो। संबिजिरनि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ थाबैनो पास खालामनो दाबि खालामदों।
राज्य सभानि MP प्रमद बर' बिथाङा क'क्राझार लकसभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी आरो राज्य सभानि सोद्रोमा प्रमद बर'आ बुधबारखालि एबा थांनाय सानखालि लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथांखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै गांसे आबुं गोसोखां बिलाइ गथायनानै होयो। बे गोसोखां बिलाइयाव फैबाय थानाय दैज्लां बोथोरनि जथुमानि समाव संबिजिर थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ संसदआव थिसननो आरो पास खालामनो थाखाय राहा लानो खावलायदों। बे बिलआ सा-सानजा भारतनि 6थि फारियाव दोनजानाय ओनसोलफोराव गावखुंथायारि गौथुमफोरनो बांसिन संबिजिरारि, खुंथायारि आरो राङारि गोहोफोर होनायजों सोमोन्दो दं। संबिजिरनि 125 सोदांनाय बड'लेण्ड आरो सा-सानजा ओनसोलनि 6थि फारिलाइनि गावखुंथायारि गौथुमफोरजों गोख्रों खालामनायजों लोगोसे ट्राइबेल हारिनि राव, हारिमु आरो दोरोङारि फसंथानफोरखौ संबिजिरारि रैखाथि होनो थाखाय गोनांथार होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाय, जाय जाथाया कर्नाटक रायजोआव सोमजिदों। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ मोननायनि एबा जोनोम होनायनि उनाव लोगोआव लाङालासे बुथारनाय जाथाय, जाय जाथाया कर्नाटक रायजोआव मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। जाथायनि बागै पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगो कर्नाटकनि मोनसे फ्लेटनिफ्राय सुमनगी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनाय जायो एबा नायबिजिरनो थाखाय थानासिम लानानै थाङो होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बे जाथाया माबोरै जानो मोनखो बेनि सायाव गोख्रोङै दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 2026 इं मायथाइनि HS आनजादाव साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमाव फरायनानै सेथि मासि उथ्रिसार जानाय टप 5 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बेंटल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमानि बबेन चन्द्र औवारी अडिट'रियाम हलाव 2026 इं मायथाइनि HS आनजादनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमाव फरायनानै सेथि मासि उथ्रिसार जानाय टप 5 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बेंटल फरायसालिमा दालाइसा एबसुआ बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि डक्टर रेडियन नार्जारि, बेंटल जुनियर फरायसालिमानि गोरायुं सानसुमा इसवारि, बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमदोन औवारी, नेहाथारि डेभिड बसुमतारी, बेंटल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय 12थि जइन्ट मनिटरिं कमिटिनि रिभिउ मिटिंखौ थांनाय बावैसो सान सिगाङाव खुंनाय जादोंमोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारि कालाराव जानाय BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सोमोन्दै भारत सरकार आरो आसाम सरकार आरो सागानगिरि आफाद महरै एबसु, NDB आरो UBPOनि गेजेराव 12थि जइन्ट मनिटरिं कमिटिनि रिभिउ मिटिंखौ थांनाय 23 जुन 2026 अक्ट'आव बेलासिनि 4 रिंगायाव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव खुंनाय जादोंमोन एबा जुथुमनाय जायो। गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स NE डिभिजननि जइन्ट सेक्रेटारि नीरज कुमार बंसद बिथांनि मासि लानानै जुथुमनाय मेलाव BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सोमोन्दै रोखायै सावरायनाय जालाङो। गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव बे गोनांथार सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'निफ्राय BC लिंकनि गेजेरजों लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा मेलाव बाहागो लादोंमोन। NDB आरो UBPO हान्जानिफ्रायबो गुवाहाटी आरो क'क्राझार DC अफिसनिफ्राय BC लिंकनि गेजेरजों बिथांमोनाबो बाहागो लायो। आसाम सरकारनिफ्राय एडिशनेल सेक्रेटारि मासान्दा मेगडालेन पार्टिन IS आरो ADGP हिरेन चन्द्रनाथ IPS जों लोगोसे गोबां मावख'गिरिफोराबो बे मेलाव BC लिंकनि गेजेरजों बाहागो लायो। BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मुकेश चन्द्र साहू IS बिथाङाबो BC लिंकनि गेजेरजों बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय दाबि दैखांनाय जालाङो। मोनसे दुखुनांथाव खौरां, सासे राफोद आर्चारि गेलेगिरिया गावनि जिउखौ फोथैना लादों।
सासे बर' लाइमोन बर' हारिनि गेजेराव जाखांफुनाय नेशनेल आर्चारि गेलेगिरि लाइमोन सिख्ला समिला मुसाहारिया गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लानायनि जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि कारिगाव ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं गोजोनफुरि गामिनि बबसेन मुसाहारिनि फिसाजो समिला मुसाहारिया आर्चारि गेलेनानै माहारियारि थाखोआव एबा नेशनेल थाखोआव आरो रायजोआरि आरो जिल्ला थाखोआव मोनसेनि मेडेल देरहाखांबायमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि नेशनेल गेलेगिरि हिन्जावसाया 10 थाखोनि कम्पार्टमेन्टेल आनजादाव उथ्रिसारनो हायैनि जाहोनाव जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिडली पुलिस थाना बेन्दोंनि खासिक'त्रानि 27 नं राजा लामायाव स्पेशल टास्क फर्स आरो चिरां पुलिसा जयै सेबनानै हाग्रानि जिब-जुनार फालांगि खालामखोमाग्रा सा 9 सुबुंजों लोगोसे बिसोरनिफ्राय गासै 8 सनाथि गाब मोख्रा एबा गल्डेन लांगुरखौ बोखांनो हादोंमोन। बेनिनो मासेखौ थैनाय थासारियाव आरो गुबुन लोरबां थासारियाव मोननाय मासेनि मोख्राखौ फिन सिखना जोहोलाव हादोरारि पार्कआव हगारफिनबाय होनना मिथिनो मोन्दों। बे बोसोरनि दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव बड'लेण्ड एफसीआ गेलेनो थाखाय खाबु मोननाय नङा नामा? जेराव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव बिटिसिआवनो खुंजादोंमोन दुरान्ड कापआ, जेराव बड'लेण्डनि क'क्राझार जिल्लायाव खुंजादोंमोन दुरान्ड काप। नाथाय बे बारनि दुरान्ड कापखौ गुवाहाटीनि स्टेडियामाव लांनाय जागोन। बे बाथ्राखौ थांनाय बावैसो सान सिगांनिफ्राय मिथिनो मोन्दोंमोन। नाथाय बे खेबाव दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसी हान्जाखौ हांख्राय हराखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2026 आव बाहागो लानो थाखाय बड'लेण्ड एफसी हान्जाखौ हांख्राय हरदों दुरान्ड काप खुंफुं आफादा। नाथाय बड'लेण्ड एफसी हान्जाया बाहागो लागोन ना लाया थि मोनथिनाय जायाखै। पद्मश्री बान्थानि फारिलाइयाव आरोबाव सासे बर' फिसानि मुं। आसामनि बड'लेण्डनि मुंदांखा सेरिकालचारनि रोंग'सा डक्टर जगेश देउरिखौ गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव भारतनि 4थि गोजौसिन नोगोरारि बान्था पद्मश्री बान्थाजों मान होनाय जादों। डक्टर देउरिया एरि रेशमनि जौगानाय, बिजिरसंनाय आरो आसामनि धोनि रेशम दिहुनथाय आरो आजौ सम्पतिनि संरैखाथियाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बिथांनि नाजानायफोरा हादोरारि आरो हादोर गेजेरारि थाखोआव आसामनि रेशमखौ जौगाहोनायाव मख'जाथाव बिफाव लादोंमोन। सासे गोसो गुदुं बिजिरसंगिरि, गोदान दिहुनगिरि आरो बोसोन होग्रानि महरै सिनायजानाय डक्टर देउरिनि जाफुंसारनाया इयुननि फोलेरफोरखौ थुलुंगा होयो। साकुन्द्रा होनना सन्देह खालामना सासे बिहारनि जिखौ उदालगुरि जिल्लानि कबिर आली हालामनि देबर गामियाव हमना पुलिसनो सोमजायहरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा, जेराव साकुन्द्रानि सन्देह खालामनानै पुलिसनो हरो। संबिजिरनि 125थि सोदांनाय बिलखौ थाबैनो पास खालामनो दाबि। क'क्राझार लकसभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी आरो रायजोसभानि सोद्रोमा प्रमद बर'आ बुधबारखालि लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथांखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै गांसे आबुं गोसोखां बिलाइ गथायदों। बे गोसोखां बिलाइयाव फैबाय थानाय दैज्लां बोथोरनि जथुम्मानि संबिजिर थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ संसदआव पास खालामनो एबा बिलखौ थिसन्नो आरो पास खालामनो थाखाय राहा लानो खावलायदों। बे बिलआ सा सानजा भारतनि 6थि फारिलाइयाव दोनजानाय ओनसोलफोराव गावखुंथायारि गौथुमफोरनो बांसिन संबिजिरारि, खुंथायारि आरो राङारि गोहोफोर होनायजों सोमोन्दो दं। संबिजिरनि 125थि सोदांनाया बड'लेण्ड आरो सा सानजा ओनसोलनि 6थि फारिलाइनि गावखुंथायारि गौथुमफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे ट्राइबेल हारिनि राव, हारिमु आरो दोरोङारि फसंथानफोरखौ साबसिन संबिजिरारि रैखाथि होनो थाखाय गोनांथार। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन।
स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रयेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।